खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 4 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजोंनो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ जागायनोसै। जायफोरखौ सुक्तिनि सिगांनो कर्टआ दायनिगिरि एबा कनभिक्टेड खालामनानै होखाबाय बिथांमोनखौ सुक्तिनि गेजेरजों बख'नाया जाथावना नङा। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा बायदि बायदि बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आथिखालाव बिटिआर गोरोबथा जाबाय एबा बिटिआर गोरोबथा जानायजों लोगोसे बारग' एनडिएफबिफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा जेलनिफ्राय गबोनांसिगौ होननानै गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेनि अनगायैबो बांसिन सुक्तिखारि एबा सुक्तियाव सागान होगिरि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जत दैमारिखौ लानानै गोबाङा बाथ्रा बुंबाय थानाय समावनो दिनै आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला जायफोरखौ सुक्तिनि सिगांनो कर्टआ दायनिगिरि एबा कनभिक्टेड खालामनानै होबाय बिथांमोनखौ सुक्तिनि गेजेरजों बख'नाया गोरलै बाथ्रा नङा एबा जाथावना नङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होबावदों। गहपुर ओनसोलनि मुंख्लंफोरनि नामै मोनसे 1 कौटि रांनि अडिट'रियाम लुनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ मैया बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ आरो गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ बिटिआरआव सोसननाय जादोंमोन। नंगौ बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि बायजोआव थानाय सुबुंफोरा मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। जेराव बिटिआरनि बायजोआव थानाय गामि सोसननायफोरखौबो सरकारि भाबै एबा सरकारि बिथिंनिफ्राय फोसावनाय जादोंमोन। जाय बाथ्राखौ लानानै मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बियो मुंख्लंफोरनि देरहानाय एबा दैदेनगिरिफोरनि लुबैनाय बायदि दायो मोनसे पार्टआ जानानै फैबाय होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला गहपुर ओनसोलनि मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे 1 कौटि रांनि अडिट'रियाम लुनानै होनाय जागोन होनना बिथाङा बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो गहपुर ओनसोलनि गुबुन गुबुन मुंख्लंफोरखौ गोसोखांनो हानायनि थाखाय मोनसे गेदेरथार थम्ब लुनायनि थांखि लानाय जादों होननानैबो मिथिनानै होबावदों बिथाङा। BoNSUजों थाबाय थायोब्ला आङो फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा। मानोना दाबो BoNSU आफादखौ गोबां फरायसुला फरायसुलि आरो गोबां रायजो राजाफोरानो सापर्ट खालामा। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों टंला फरायसालिमानि गाहाय नेहाथारि सोमखोर बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ थांनाय समाव BoNSUजों हेफाजाब होजानानै एबा BoNSUनि बेनाराव सायख'जानाय टंला फरायसालिमानि गाहाय नेहाथारि सोमखोर बर'आ मैया हठाৎ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला BoNSU आफादखौ दाबो गोबां फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजाफोरानो सापर्ट खालामा। ओंखायनो BoNSU आफादजों थाबाय थायोब्ला आङो फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। मानोना BoNSUनि गोदानै जोनोम मोननाय आफादा बिथांनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालफोरा आलादा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रिन्सिपाल आरो आइडिय'लजिफोरा आलादा। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाबो गोबां सुबुंफोरानो मोजां मोनो। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो गोरोबनानै खामानि मावनो एबा फरायसुला फरायसुलिफोर आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथाङा बुंथिनानै होदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। मुंख्लंफोरनि बेसेन जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै जोंखौ दिनै बेबायदि थासारियाव सफैहोबाय बेबायदि मुंख्लंफोरनि बेसेनखौ हाग्रामा महिलारिया होनो रोङाखै। जायनि थाखाय बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ कर्टआव केस होनाय जादों। लोगोसे गावसोर पावाराव फैयोब्ला बिटिआर सोदोबखौ गाखोमोरगोन एबा फुखोमोरगोन होननानै बुंदों। नंगौ बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि
हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गहपुर ओनसोलाव मोनसे बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै गहपुर, सनितपुर, बिश्वनाथफोरनि माखासे गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोसननायखौ लानानै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा गहपुराव मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। जाय हाबाफारियाव बिथां रनजित बसुमतारीयाबो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों जे हाग्रामा महिलारिया मुंख्लंफोरनि बेसेन होनो रोङाखै, जायनि थाखाय बिथाङा बिटिआर गोरोबथाखौबो केस होदों। लोगोसे गावसोर पावाराव फैयोब्ला बिटिआर गोरोबथाखौ बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौनो हुखुमोरगोन होननानै बुंनाय जादोंमोन। थारैनो बेनि फिननायखौ गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा होगोन फैगौ 2025 मायथाइयाव होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेरावनो माखासे आद्रा थाबावनाय गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननायनि थाखाय खामानि मावगोन बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मुंख'नो गोनांदि मैया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सनितपुर, गहपुरनि गोबां रायजो राजाफोरनि मददजों बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लोगोसे आसाम सरकारनि बिबानगिरिफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय गोलोम बोथोरनि 15थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सिमा बारायनाय जाय सिमा बारायनायखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै 60टा गामिनि गेजेराव 41था गामिखौ बिटिआरआव सोसननायनि थांखि फोसावनाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। मख'जाथावदि बे बरायनाय हाबाफारियाव आसाम सरकारनि जानानै आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै सुबुंफोरनि गेजेराव पाब्लिकलि सरकारनिफ्राय फोसावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेरावनो माखासे आद्रा थाबावनाय गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय खामानि मावनाया गोख्रोङै जागोन होनना मिथिनो मोनहोनाय जादों। बेजों लोगोसे आथिखालाव प्रमद बर'आ मोनबा जिल्लानिल' गाहाय मावफुं सोद्रोमा नंलिया। बिथाङा दायो गहपुर आरो सनितपुर जेसेबां गामि बारायदों बे गामि बारायनायनिबो चिफ जाबाय होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों। थारैनो खौरांगिरिफोरनि सोंथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बे बाथ्राखौबो बुंथिनानै होबावदों दे आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि सिमाखौ बाराया, लोगोसे बिटिआरआ संबिधानिक नङा होननाय बाथ्राखौ फिनजाथाय होनानै बिथाङा बुंथिनानै होदोंदि बियो बिथांमोननि राजनितियारि डायलग। राजनितियाव बिथांमोनहा बायदिसिना बाथ्रा बुंखागोन, जेराव हादरगिरि, जेराव हादरनि हम मिनिस्टार, जेराव हादरनि गाहाय मन्थ्रि बिथांमोननि नुजाथिनायाव मोनसे लेखायै फरायै सुक्ति जाबाय। बियो संबिधानिक, बियो बिथांमोन बुंनाय बायदि नंखाय नङा होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। लोगोसे बिथांमोननि खोथाखौ लानानै जोङो रायजो राजाफोरा दुखु जानांगौ बाथ्रा जेबो गैया होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों।